दुलाराय फरायसाफोर आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायजों आसामाव गुबुन गुबुन फरायसालियाव गोसोम बेज गाननानै जे थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावनि जाबसिननानै होनाय बेखौ हेंथा खालामनानै आरो बेखौ बिरोधिता खालामनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों बर'आ जोङो गावनि सिनायथि आरो मानेखौ लानानै गावनि माने रैखाथि आरो थामोन्थाखौ गोहोर खालामनायनि बाथ्राखौ सानदों। बेनि थाखायनो बर' हारिनि गेजेराव भाषानि आन्दलन जादों। बेनि थाखायनो माइदम माने खुलिनांगौ होननानै आन्दलन जादों। बेबायदिनो 1963आव एलपि स्कुलनिफ्राय फरायजेननो मोननानै दिनै बे मिडियामा फैयै फैयै फैनानै आरो देग्लाय 11 12आव बर' मिडियामजों फरायनो मोननायनि मोनसे माने अबस्थायाव सौफैबाय, मोनसे स्टेटास मोनसे मोनफैबाय। आरो बे रावा दिनै माने कनस्टिटिउसनेल मोनसे लेंगुवेज जाबाय, रेकगनाइज मोनसे लेंगुवेज जाबाय। आरो आसामाव दिनै बियो मा होनदों एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज। आरो बे रावजोंनो दिनै मास्टार्स फरायनो हानाय, बे रावजोंनो दिनै मा होनदों PhD खालामनो हानाय बेबायदि जाबाय। आरो बे रावजोंनो फरायनानै बे मिडियामजोंनो फरायनानै गोबां गोरों गोरा डक्टर इन्जिनियार प्रफेसार बायदि मैयाखौ जों दिनै मोनफैनो हाबाय, सिभिल सार्भेन्टखौ जोङो मोनफैनो हाबाय। दा बेखायनो जोंहा बे मिडियामनि सायाव फोथायनाय दङ आरो बे मिडियामखौ लानानैनो हारिखौ दैदेनलांनायनि बाथ्रा, हारि माने फोथांनायनि बाथ्राखौ जोङो सानो। दा बेखायनो आसाम सरकारा जोंनि मिडियामाव सानखान्थि आरो बिगियानखौ थाखो 2निफ्राय गोजौ थाखोसिम जे इंराजि बिजोंनि जाबसिननानै होनो नागिरनाय बेखौ थाबैनो बोखांनानै लानांगौ आरो थाबैनो जोंनि फरायसाफोरनो बर' बिजोंनि फरा बिजाब हरनांगौ। बेखिनि दाबिखौ लानानै बेखिनि खुद्रिनायखौ दिन्थिनानै दिनै जोङो गुबुन गुबुन फरायसालियाव फरायसाफोरनि खला बेज लानानै जेनाखि मोनसे हाबाफारि बेखौ जों खालामनाय जादों। गोजोन्थों। बे आयदाखौ लानानै अफिसियेलि आनअफिसियेलि आसाम सरकारजों जोङो गोबां रायलायबाय। आनअफिसियेलि माने चिफ मिनिस्टारजोंबो जोङो बर' थुनलाइ आफाद जोङो दुलाराय फरायसा आफाद जोङो बेबायदि रायलायबाय। आरो officially education minister doctor Ranoj Pegu बिथांजों जोङो रायलायखांबाय आरो रायलायबावनायनि मोनसे खोथा दङमोन, नाथाय नैबे मुहूर्तआव बिथांमोना माने बे बाथ्राखौहाय लानानै खुनु गुरुत्त बेबायदि मोनसे रेसपन्स बेबायदि मोनसे दिन्थियाखै। दा बेनि थाखायनो जोङो डेम'क्रेटिक बेबायदि मोनसे हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जादों। एबसु आरो बर' थुनलाइ आफाद, अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आरो असमिया साहित्य सभा जथायैबो जोङो माने रनज पेगु मानगोनां बिथांजों जोङो सावरायनाय बेबायदि हाबाफारि जाबाय। आरो एबसु आरो बर' थुनलाइ आफाद आलादायैबो जोङो डक्टर रनज पेगु बिथांजों जोङो सावरायनाय जाबाय। दा बेखायनो जोङो दिनै खावलायदों जे बिथांमोना गावसोरनि जिखुनु थांखि बेखौ बोखांनानै लानांगौ, नङाब्ला बेनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दलनकारि आफादफोरा जोङो आन्दलनखौ लालांनो थाखाय जोङो थाग थियारि। गोजोन्थों।